हेलौ लोगोफोर, दिनै गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय। आं दिनै सेसेयाव दंफैयो आरोना। सेसेयाव आङो हाजोथिं थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय हाजोआव थांनो हाया माथो। दाहानै नै दैया एसे देरदों, दै अखा हादोंना, दैया एसे देरदों, अखा हादों। ओमफ्राय दा आं सिङाव देखायहैनो सानदोंमोन आरो लोगोफोरनो। सोरबाफोर नुवाखैबा नायनो हागौमोन आरो बे सेसाखौ, जोंनि सेसा खर'नि जेनेबा दैयाव बबेथिंबाय बोहैबोयो, बेखौ देखायनो सानदोंमोन। ओमफ्राय दा थांनो नागिरनायाव नै गारिया ओरै हाबलांजाया। ओमफ्राय आं दा थांनाय जानाय नंला आरोना। बेयावनो ससे देखायनोसै आं लोगोफोरनो। ओमफ्राय आं दा दसे बेरायनानै थांगोन आरोना बेयाव। ओमफ्राय बेयावनो आं ब्लग भिडिअ लाबाय। ओमफ्राय लोगोफोरा नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरोना। आं एसे देखायनोसै। ओमफ्राय नै दैफोर, दैखौ नायलाय नै लोगोफोर, दैया एसे गिदिर जादोंना। ओमफ्राय ओरै थाङोबा बायसान्सआव जुदि बे सिगाङावबो एसे देरदों नालाय, ओमफ्राय आं बारलांथ'ला। आं दायो बेयावनो भिडिअखौ दसे खालामनोसै। ओमफ्राय एसे साहाफोर लोंनानै चावमिनफोर जानानै थांसै आरोना। बेयावनो माबायावनो दखान दं नालाय बेयाव ससे। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ नायबाय थादो, आं देखायनोसै। जा हायो एसे मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, ओमफ्राय सोरबाफोर गोदान दङबा साबस्क्राइब खालामना होदो। दे होमबा आं देखायनोसै ससे, नायदो लोगोफ्रा भिडिअखौ। बे हाजोआव उन्दैनिफ्रायनो एकदमबारे पिकनिक जाफैबाय थाग्राना, बिराद मोजां मोनो आरो, फैबाय थानो लुबैयो माने। सोरबाफोर जुदि फैफेराखैबा फैनो हागोन आरो। फैयोबा बिराद मोजां मोनगोन गोसोफोरखौबो, एकदमबारे गुसु जायो नालाय। दा गरम बोथोराव बेरायनो बिराद मोजां आरो। नै हाजोआ नै ओरैजाय, नै बेयाव ओरै बान्दो खोजोबदों, माने दैया बारलाङोबा ओरैजाय लोंहैजोबगोन नालाय। नै ओरैजाय नै नै सानाबो हाबसिगोन, साना हाबां हाबां जाबाय। ओमफ्राय एसे दसे थानानै जोंबो थांसै आरो। ओमफ्राय सोरबाफोर बेरायफैनो मोनफेराखैबा, फैफेराखैबा बेरायफैनो हागोन आरो। एकदमबारे बिराद गुसु मोजां, एकदमबारे बिराद स्रो स्रो बार नांबाय थायो। दा गरम बोथोराव बेरायनो मोजां आरो। ओमफ्राय दहायो अखा हानायखायसो दा दैया देरदों नालाय। हाजोआव अखा बांसिन हादोंना, गामियाव एसे खम हादों, ओंखायनो हाजोआव बांसिन हानायखाय दा थांनो हायाखै आरो। बेरायनो गोसो दंबा सोरबाफोर बेरायफैनो हागोन, बिराद मोजां नालाय। सोरबाफोर बेरायफैफेराखैबा आरो ना, सोबबो बे जोंनि एरियानाथ' बांसिन फैखाजोबखाबाय। ओमफ्राय सोरबाफोर फैयाखैबा बेरायफैनो हागोन आरो। बिराद मोजां जायगाया, एकदमबारे लामाखौबो मोजां बानायना होबाय, थांनो हायो, हाजोसिम थांनो हायो नालाय। ओमफ्राय दा दै देरनायखायसो एसे प्रब्लेम जादों आरो ना। लोगोफोर, भिडिअखौ जा हायो आङो ससे देखायना होबाय। आङो बेयावनो माबादोंमोन नालाय, बेयावनो दसे बेरायबाय। बेरायनानै लोगोफ्राथ' नुखाबाय जायगाफोरखौ, सोरबा सोरबाथ' मिथिखायो आरो, फैबाय थाग्राखा नालाय। ओमफ्राय दिनै एसे दैया बारा जादों नालाय, आं थांनो हायासै आरो ना। बेयावनो भिडिअखौ आङो देखायना होबाय जायगाखौ। ओमफ्राय ओरैजायबो बान्दो खोगासिनो दंखायो नालाय, ओरैजाय ससे थाङोबानो मोनगौमोन आरो। ओमफ्राय ससेल' खालामबाय आङो भिडिअखौबो, बारा गोलाव खालामासै। बांद्राय गोलाव खालामबाबो लोगोफोरा, रायजोफोरा नायनो एसे बायो नालाय, दसेल'सो नायो। माने गोदानबो इउटुबार जाहैबाय नालाय, गोदान इउटुबारनिखौ बारा मोजां मोना, ओमफ्राय बारा नायजोबाबो। ओमफ्राय आरो कमेन्ट आरो शेयारफ्राबो लाइकफ्राबो खम मोनो। ओंखायनो आं बयखौबो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरोना, रायजो राजाफोरखौ, जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदान फैदोंबा अन्नानै प्लिज भिडिअखौ लाइक खालामदो, एसे कमेन्ट खालामहरदो। माबायदि मोनदों, माबायदि जादों, एसे कमेन्ट हरोबा मोजां मोनो आरो। कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। आङो थांनो सानदोंबाबो थांनो हायासै नालाय, ओमफ्राय जोङो थांसिगोन आरो। दायो आं थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। दिनै बारा गोलाव भिडिअ लायासै आङो। ओमफ्राय जा हायो आं एसे देखायबाय, बेनोसै। ओमफ्राय थांनायथ' जायासै नालाय सिङाव। Bye bye, thank you so much लोगोफोर, जय हिन्द।